मोनदों दिनै आं खन्थाइ आवरायनो मोननानै खन्थाइनि मुंखौ आं उनाव बुंगोन। गोजा फाइल गोजा फिथा आरो बेनि सिङाव आफानि हा। गोजा फाइल गोजा फिथा आरो बेनि सिङाव आफानि हा। आफाया बिथा गारनांबाय आरो आइया बिसम्बि। गुबुननि आखाइ आखाइ थाबायो गोजा फिथाजों खाथाबजानानै फाइलनि सिङाव आफानि जिउ आरो आइनि सोलेर। थिं थिं सान्दुङाव आफाया आसानि जलंगा हरनानै थाबायो साथा हमनाय फालांगिरिफोरनि उन उन हानि थाखाय गावनि बिथानि थाखाय। आइ आफाहाबो जोलै दं। आइ आफानि आगान गोनां हायावनो दा बिसोरहा गावबागाव गोजौ गोजौ उखुम दं। बाजो मेगन दावथु बिखा फान्दाय सुला आरो लुबैसुला जोबनानै दोनबाय बि जोलैयानो आफानि नबथि गोजा फाइलाव। दा बेनिनो दावहा होदों आफाया सान्दुं अखा बार सहायनानै जोलैनि हेंथायै थैनि हेंथायै आंगोनि हेंथायै गावनि हानि थाखाय गावनि नबथिनि थाखाय। खन्थाइनि मुं आफानि दावहा। खुलुमबाय।